दुलाराय बर' हारिमु आफादनि दिनै मोनसे जर'खा थान्दै मेल बे जर'खा थान्दै मेलखौ खैराबारि महिरंग फावथिनासालियाव खुंफुंनाय जायो। सानसेनि हाबाफारिजों बेरगाव जिल्ला बर' हारिमु आफादनि बानजायनायाव जर'खा थान्दै मेलखौ खुंफुंदों। हाबाफारि बायदियै हारिमुनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरखौ गोसोखांथिनानै बिबार बावनाय आरो थान्दै जर'खा मेलखौ फारियै खुंफुङो। बे जर'खा थान्दै मेलाव गोबां हारिमु अनसायगिरि, मेथाइ खनगिरि आरो मोसागिरिफ्रा बाहागो लादों। दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय बे जर'खा थान्दै मेल बेवहाय जे जालांबाय दा बे बिसेसकै संबिधान एसे सोदांनायनि सायाव रायलायदों आरो बेखौ मोनसे थांखियाव सफैबाय। बे गुबुन गुबुन जिल्लाफोरनो नायफामनायनि मोनसे दायथ' हरनाय जागोन आरो बबेखौ गारनांगौ बबेखौ गारनाङा बेखौ थिग खालामनानै मोनसे डेलिगेट सिटिंनि गेजेरजों फाइनाल खालामफिननानै बेखौ प्रिन्ट आउट खालामफिननाय जागोन। बे थांखियाव सफैबाय आरोखि। अर्थात जाहैबाय बेबो गोरलै आरो साधारन नङा। जों जाय बिथांमोनखौ कनस्टिटिउसन ड्राफ्टिं खालामनो थाखाय सायख'नानै बानायदोंमोन गिदिर गिदिर जों सुबुंफोर जायबो थैनानै थांबाय सानैख' ब्रह्म आरो कार्बि आंलंनि दालसिं बसुमतारी आरोहाय बिन'दर गयारी आरो रहेन्द्रनाथ ब्रह्म आरो दा ओजों आं थाबाय बारलांफा नार्जारी आरो बेनिफ्राय सानैसो दंबावोमोन। बिथांमोनखौ लानानै बे ड्राफ्टिं कमिटिखौ खालामखानाय जादों आरो बेहायनो सानै हयै खालामदों। गतिके बेवहाय बर' साहित्य सभानि संबिधान आगोलनि दानि गोजाम आगोलनि आरो दानि आरो बेनिफ्राय बर' फरायसा आफादनि संबिधान आरो गुबुननि संबिधान बेखौ नायफामनानै बेयो फरायसा आफादनि बायदिबो जानाङा आरो बेनिफ्राय साहित्य सभा बायदिबो जानाङा। गेजेराव माबा मोनसे सिन्था खालामनानै हारिमु आफाद हिसाबै थांनानै थानोब्ला माबायदि संबिधानखौ जों दोनोब्ला थिग जागोन बेखौ सावरायनानै खालामनाय जादों आरोखि। बेथ' बर' साहित्य सभानि गोजाम थांखि, दुलाराय बर' हारिमु आफादनि गोजाम थांखि आरो बयबो गुबुन गुबुन आफाद जेरै बर' फरायसा आफाद, गुबुन गुबुन माहारियारि आफाद बेवहाय बयहाबो आसा दं, मिजिं दं। खिन्थु मोनसे बाथ्राया जाबाय जों मोनसे गरन्थआव फैनो हायाखै। अलरेडि साहित्य सभाया बेखौ खालामनायनि थाखाय जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जे बोसोनगिरि रहेन्द्रनाथ ब्रह्म आरो अरुन नार्जारी दा ओमफ्राय आं ओमफ्राय आदार गासै साब्रैखौ सायख'नानै दोनदोंमोन। दा बेहाय जोङो बानायनानै देंखोखौ सुजुखांनानै गहपुराव जेब्ला खोनासंहरनाय जादोंमोन बेवहाय सोरबाया मोजां मोनो सोरबाया गनायनो गोब्राब बिदि जानायलाय बेखौ माने सिरियैनो दोनथ'नाय जादों। ओमफ्राय साहित्य सभा दा डाइरेक्टिभ्सखौ डिस्टिंक्ट भाबै होथ'नाय जायाखै। दा बेखायनो खेलिमेलायाव दङ। दा आफादखौबो सिफायथ'नाय जायाखै। बे कमिटिखौ सं मेथाइआ बेखौ खालामनायनि कमिटिखौ दासिमबो सिफायथ'नाय जायाखै। गतिके दिनै फोसावबाय जाय बिथांमोना लिरगिरि बा मेथाइ सुजुयो बिथांमोनखौ खावलायनाय जादों जे बिथांमोना दाबो लिरनो हागोन आरो हरनो हागोन। बिनि गेजेराव साबसिन जुदि बयजोंबो गनायजानाय बेयो आरो खनसेबाव जाहाथे सिफायजाया आरो सोलायजाला। माने जिन्दगि बर' हारिया थैजासिम बे जाहाथे जोरनानै थायो। जेरै जनगण दिनै बेबायदि अमरक आपनार दे थिग बेबायदिनो मोनसे बर' जाथिनि जोंहा मोनसे माहारियारि सं मेथाइ नांगौ। बे मेथाइखौ खालामनाय जाथों। समा गोबाव लाथों खुद्रिनायाथ' थाखागोन बोरोदाबो जाया बर' माहारिया। बेबो मोनसे थांखि खारन जे बड'लेण्ड फुल फ्लेजेड मोनैखाय बे मेथाइ सुजुनायाव बहुद एसे आख' फाख' जायो। माला बड'लेण्ड फुल फ्लेजेड जागोन स्टेटहुड जागोन थिग बेबायदि जायोबा इउनियन टेरिटरिबाबो एसे साबसिन जायो आरोखि। नंखायनो बेखौ लानानै सुजुनायाव देंखोगिरिफ्रा एसे बबेखौ कन्ट्रलनो बबेखौ दोननो आबुं नङा नालाय उदांस्रि मोनाखै नालाय ओंखायनो एसे आख' फाख' जायो आरो। थेवबो दा समा फैबाय बेखौथ' नेबाय थाजाला माबा मोनसे ओरैबो कभार खालामनो हानाय बेखौ दिहुननानै थांखिखौ लाखादों आरोखि। आं स्कुल लाइफनिफ्रायनो खनबोजेनदों आरोखि एसे कलेज लाइफआवबो खनदों। ओमफ्राय दा आंनि फार्स्ट रेकर्डिं खालामनाया कलकातायाव खालामदों। बे मेथाइखौ लिरदोंमोन जनक ब्रह्मआ। मिस कल केसेटनि खेबसे नुनायावनो आं पागलि जाबाय बे मेथाइखौ आरोखि।
ओमफ्राय ओरैनो एसे एनै मडार्नबो खालामगासिनो दङ आरो फक मेथाइबो खालामगासिनो दासिम आरोखि बेनोसै थेंक इउ दुलाराय बर' हारिमु आफादनियाव गेवलां थान्दैखौ बेखौ लानानै मा बुंगोन खैराबारिनि नैबे महिरंग फावथिनासालियाव दुलाराय बर' हारिमु आफादनि गेवलां हान्दै मेलखौ बेखेवनो मोननानै आं थारैनो गोजोननाय मोन्दों आरो आं मिजिंथिदों बेवहाय बिथांमोना गोबां आयदानि सायाव सावरायगोन बर' हारिनि हारिमु बेखौ जौगाहोनाय बेखौ फोसाबनाय आरो बिथांमोननि जि उननि हाबाफारि बिथांमोना मा लादों बिनि सायाव बिथांमोना गुवारै सावरायगोन आरो थान्दैफोरनि गेजेराव बिथांमोना सावरायनायनि उनावहाय बेखौ मावफुंनायाव हाबाफारि लागोन हारिमु दा मा हारिमु बिथिङाव जोंनि बर'नि सरकारानो जा बर' थुनलाइ आफादखौल' नङा बर' फरायसा आफादखौल' नङा जोंनि माहारि आफादफोरखौ गासैखौबो सहाय खालामनांगौ मानोना आफादफोर थाब्लासो हारियाबो थागोन जोंनि जेंनाया गोबां जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंनि आवथायाव जों खामानि मावो जोंनि हारिमु आफादा बिथांमोना गावनि बिथिङाव खामानिखौ मावगोन आरो बेबायदिनो जोङो सरकारनि बिथिंनिफ्रायबो बे रोखोमनि अनसुंथाइ होनायखौ जों लुबैयो जोंनि हारिमुवा जोंनि सिनायथि जोंनि बैसागुआ जोंनि माहारियारि फोरबो बेखौ जों लानानै मालाबाबो जों कमप्रमाइज खालामा बिथांमोना 10,000 मोसादों जों बेनि बांसिन मोसाहोनानै जोंबो बिश्व रेकर्ड जोंबो खालामगोन बे जोंनि हास्थायनाय मानोना रेकर्डखौ बानायो सिमफायनो थाखाय रेकर्डखौ दोनबाय थानो थाखाय बानायनाय जाया दिनै रेकर्ड जागोन गाबोन बेखौ सिमफायगोन समफोर बेखौ आरो सिमफायगोन बे रोखोमनि मोनसे हाबाफारिया सोलिबाय थायो बेखौ जोंहाबो सिमां दङ जोंनि जेनोखि बैसागु मोसानाय बेखौ जोङो सारा बुहुमनि गेजेराव जोङो दिन्थिफुंगोन आरो बेखौ जोङो 10,000 नङा जोङो 15,000नि बारा जों मोसाहोनानै जों बे रेकर्डखौ जों खालामगोन बे जोंनि हास्थायनाय बे जोंनि मिजिं